सोमाव सारै सारै होस्रि खावै खावै बैसोआ आधा बारग'लांबाय गामि गिदिं गिदिं लेक्सार होदिं होदिं हिनजाव लानो नोङो बावगारलांबाय हांहां फैहां जायो नोंखौ नुब्ला लाजिनायजोंनो गोजाङो आंनि सोले मोहन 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 ada mohon puji ini जा मजा सगायदो नै बिखुङा बेना बिराद गोलाव आरोना आथिङा नै दाब्लाब्लानो हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' नोंथांमोन दायो माने जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना आंजों लोगोसे सासे लोगो दङ थांग्रोबाय बिसोरो जोङो सिंग्रि मेला होननाय मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना बेयाव माने फुजा जायो आरो सिंग्रि मेलायाव ओमफ्राय बे मन्दिराव थांगोन जोङो फेब्रुवारियाव जायो फुजाया शिवरात्रि फुजा बेनिफ्राय जों दायो माने धेकियाजुलि सनितपुर डिस्ट्रिक्टआव दङ ओरैनिफ्राय फैबाथाय धेकियाजुलि मोनबाय थ' नोंथांमोन बेनो आरोना सिंग्रि मेलानि मेन गेटआ मा होनना बुंगोन बेखौ ओरैजाय जुदि गुवाहाटिथिंनिफ्राय फैयोब्लाथाय राइट साइड हाबनांगोन ओमफ्राय तेजपुरथिंनिफ्राय फैयोब्लाथाय लेफ्ट साइड हाबनांगोन आरोना नैबेजोंनो लामाया जों दा बेजों थांनोसै ओमफ्राय नोंथांमोननो मन्दिरखौ देखायगोन जोङो थ' नोंथांमोन फाइनालि माने जों दायो सिंग्रि मेलायाव मोनफैबाय आरो बेयाव माने मेला जायो दै जोंहा फेब्रुवारिनि शिवरात्रि फुजा खालि माने बेयाव गोबां गिदिर मेला जायो ओमफ्राय जों दायो फुजानि सिंथिं हाबलांगोन आरोना मन्दिर दङ दा जोंहा लोगोआ बेयाव माने फुजा होनो नागिरदों नोंथांमोना नायनो हागोन बेनो आरोना मन्दिरा बिथिं मन्दिर दं ओमफ्राय ओरै हाजोआवबो मन्दिर दङ हाजोआवबो मन्दिर दं नोंथांमोना देखायगासिनो आङो नैबेहाय फुजा होयो कामाख्या मन्दिरनि बायदि सेम नैबिथिं नायनो हागोन नैबेहायबो माने मन्दिर आरोना गासिबो बेयाव माने जिथुनाखि फेब्रुवारिनि बिदिनो 11, 12 बा 13फोराव माने शिवरात्रि फुजा जायोब्ला बेयाव माने बिराद मानसि जायो आरोना बेयाव एकदम फुजायानो जाबाय थायो नै बिथिं आरो कलासावबो नोंथांमोना नायनो हागोन बिथिं गासिबो आरोना ओमफ्राय नै बिथिंजाय माने जोंहा बाबा भलेनाथनि माबा दङ बेयाव नोंथांमोना नायनो हागोन तान्डब मोसानायफ्राव लायोमोन ना आगोलाव बेफोर आरोना गासिबो त्रिशल दंजोबो बेयाव फुजा जायो आरोना माने सोरबाफोर फुजा होनोबा फैनो हागोन बेयाव सनितपुर डिस्ट्रिक्टनि बियो सिंग्रि मेला होनना बुङो एरियाखौ जायगाखौ साखि जलायबाय आरोना आलारि बाथि बेयाव नायनो हागोन बाबा महादेब दं बेयाव शिबनि मुर्ति दं ओमफ्राय नैबेयाव गासिबो बयबो कलासाव फैयो आरोना बयबो फुजा होनो फैयो दाब दाब जायगानिफ्राय गोजान गोजान जायगानिफ्राय ओमफ्राय नैबिथिं एकदम हाजोखा आरोना खाथिखा हाजोआव माने अन्थाइ दङ नायनो हागोन नोंथांमोना बिराद गिदिर गिदिर अन्थाइ दं नै बिराद गिदिर गिदिर अन्थाइ थ' नोंथांमोन मन्दिरफ्राथ' बेफोरनो आरोना बेफोर सिङाव सब फुजा जाजोबो नोंथांमोना सोरबाफोर फुजा होनोबा फैनो हागोन ओमफ्राय नैबेयाव माने सिरिबो बानायनानै दोन्दों ओरैजाय गोजौथिंबो मन्दिर दंबावो बैयाव टपाव नायनो हागोन बेयावबो मन्दिर बानायनानै दोन्दों अन्थाइनि गोजा आरोना हाजोआ एकदम अन्थाइ लुन्दुन लान्दान गिदिर गिदिर अन्थाइ गोजा ओमफ्राय नै बेयाव माने मोसौखौबो फुजिनाय जायो आरोना नायनो हागोन नोंथांमोना बेयाव स्टेचु दङ मोसौनिबो मन्दिर मा होनगोनथाय बेखौ एसामिसावसो लिरदों दा ओरैजाय नायनो हागोन नोंथांमोना ओरैजाय गोजौथिं देखायगासिनो नोंथांमोन नै बेबो आरोना मन्दिरा मोनसे नैबे टपाव थ' नोंथांमोन नैबेयाव माने खासेव दंनो आरोना नैबेथ' नै जुम खालामनानै देखायगोन आं नैबे जाहैबाय खुसें आरोना खुसें इयो ओमफ्राय खासेवबो दं जाहैदों खासेव ओंखारगोन ओइ नै ना मागुरबो दङ गिदिरथार ओइ ना बराबो दं माथो थ' नोंथांमोन दायो माने जोङो बिश्वकर्मा मन्दिराव मोनफैबाय आरोना नोंथांमोना नायनो हागोन गोदो माने मोनसे जारिमिन जानानै थाबाय आरो इयो आच्छा शिबा जयन खालामबाय मोनसे मन्दिरमोन आरोना औ बेखौ शिबाबालाय गोदो सेफायनायमोननो सेफायनानै बिदि जाजोब्बाय आरोना दायो जाजोब्बाय आरोना बेफोर सायाव थ' नोंथांमोन नायनो हागोन बिराद मोजां आरोना जायगाया फुरा अन्थाइनि गोजा बियो जिथुनाखि जोंहा मा जादोंमोन इयाव गोदो जुद्ध जादोंमोन नामा जुद्ध जादों माबादो शिबदो ओमफ्राय आरो जोंहा बे बिश्वकर्मा मन्दिरदो आरोना आच्छा बिश्वकर्मा मन्दिरजों माने शिबजों जुद्ध जादोंमोन आरोना भलेनाथ होनना मिथिना जों जायखौ बै बिथिं नायनो हागोन बेयाव माने अन्थाइ एकदम बेयाव मन्दिर दंमोन आरोना मन्दिर दंमोन ना आगोलाव बेयाव मन्दिरा माने गावस्राजोब्बाय आरोना बियो बेयाव माने फुजा होनो फैनो हागोन आरोना गोसोब्ला बियो सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिंग्रि मेला होननाय मोनसे जायगा दं आरोना सिंग्रि मेला जिथुनाखि एसे आवगायजों हाबनांगोन आरोना बागान सेरजों ओमफ्राय बेनो आरोना एरिया बिराद बरिया जायगायाथ' मोजां बेफोरनो पार्क बायदियानो जाहैबाय दा नै बुंनो थाङोब्ला
मुरथि बानायनानै दोनबा मोजां जागौमोन बेयाव सायख'नानै दोनदों नैबेथ' मैदेरनि बियो मैदेरनि सुन्दाय बियो नै ओमफ्राय नैथिं नायनो हागोन औ नै बिदि जानानै थाबाय आरोना जायगाया खिन्थु बिराद मोजां नोंथांमोन मिथिबायना नैबेयाव मा दंलाबायथाय महाभारतआवसो नायब्ला नुसिगोन बेखौ महाभारतआवबो एसे थानो हागौ बिनि काहानिफोरा महाभारतआव आरोना महाभारत जुद्ध जादोंमोनदां आगोलाव नैफोरनो नोंथांमोना नायनो हागोन ओइलाय फैहांबाय ओइ नै खर' नुजादों नोंथांमोन नै बिराद गिदिर आरोना फै बिबार लाबो केमेरा लाबो बिबार ओइ नै फैहांबाय नोंथांमोन नै राजु आरो महन आइसे महन राजु फैबाय नै नै खर'खौ नुदोंना नोंथांमोन नै नोंथांमोन दा मोनफैबाय राजु महन नै बिसोरनो राजु आरो महना बेसे गिदिर गिदिर दङ इयाव बहुत खासु दङ आरोना गिदिर इयाव फैगोन नाय ओइलाय नै गिदिर सार महन राजु नायनो हागोन नै नोंथांमोन बेसे गिदिर गिदिर दङ खाथियाव फैयो आरोना हमजायो बियो नै बेनो नोंथांमोन नै नायनो हागोन बिराद गिदिरखा आरो बिस्कुट आनिबो लायसिल न बिस्कुट पूरा खाइ থাকে আৰু আহা নাই কিয় আহিছে ৰাজু না মোহনটো নাই ন আৰু ন আৰু ডাঙৰ আছে না ইয়াত সবৰছে ডাঙৰটো কি নাম আছিল মোহন ন ই নাই নেকি আৰু ৰাজু পুজি নামটো নাজানে ओइ नै इथिंसो थांबाय महन महन इयाव हो खाथियाव हो महन खायदे ना ओइलायनि सबनि साय गोदोर बेनो जाबाय महन महन बयनिबो देरसिन आरोना बियो नै नोंथांमोन देरसिन गेदेरसिन महन बेनो राजा नै जा मानना बिराद गोदोर सायाव उथिबावगोन बे इयाव फै सायाव फै बयनिबो देरसिन महन ओइ नै जा मजा আছে गायदि नै बिखुङा बेना बिराद गोलाव आरोना आथिङा नै दाब्लाब्लानो फै नोंबो फै नै मानसि फैबावबाय आरो এটা মা এইটো তোমাৰ কোৱা ইয়াত বিছনা আহিবনা নাই ইয়াত ওপৰত ইয়াত নাহে ন বহুত চালো টুকুৰা দিম ল খোৱা টুকুৰা লাহে দিম লাহে খোৱা উঠাই চাচোন কিছে উঠাই দিয়ক আঙুলটো লাগিব नै जा गोबां गिदिर नै मा এটা मा आरो लोगो हारो नोंहा पार्टनारथ' को दाहाय नाय तार इ आहिले सब पलाय तो कोनदो इ आहिले पलाय न इ राजा को itu रानी নহয় মাইকি কেটা কোনো ন ই মাইকি নাকি মাইকি হ'ব চাগে আচ্ছা কেনেকুৱা আছে ৰে কিবাটো শুন একো নকয় নহয় তাক খুদিছা তই মাইকি না মোটা কচোন মিলালে কি খুদা একো দিলে মই মাইকি এনে আগে বাৰা মাইদিম नै মাইদিম নাই বুঝতা নাই পার্টনার আমি কি খাবি আরো নাই লেট হই গো गैथ'ला उनाव फैनोसै जोङो मिथिबाय उनाव फैबावगोन दे